नै नायलाय बेखौ नाय बे मा जिनिस खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंसोर बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आरो आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर नोंसोरो आंनि थामिलखौ नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय मानि सायाव भिडिअ लाबोदों आं आंनि इउटुबाव भिडिअ हरनायनि जाहोनानो जाहैबाय आं दिनैहाय भिडिअ हरनायनि बा माबा खालामनायनि गोसो गैयामोन आरोना लोगोफोर दा गोसो गैयाबाबो मोनसे फिसा खालामब्रबनांगौ जानानै फैलायबाय आङो नोंसिनो बेखौनो फारि फारि खिथालांनि आङो दा जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा थाबाय आरोना लोगोफोर आंथ' मिथिखायो नोंसोरो जाय आंजों लोगोआव दं आंनि भिडिअआ मा मडेल जायो मा रोखोमनि जायो नोंसोर मिथिखायो जाब्रा जुब्रा न'खरनि खामानि मावनाय एम्फौ लानाय बायदिसिनानिल' दा आं मानि सायाव मबाइल माबा भिडिअ लाबोदों जोंहा नालि फंबायनि सायाव आरो भुमिखा बिनानावनि सायाव आरो मानसि फैदोंना मिनिदों आं सरि एसे फंनैसो रायलायगोन आरो खोनासंलांबानो जाबाय जोबजासे थ' लोगोफोर मैयाहाय आङो फेसबुकआव मोनसे भिडिअ माबा खालामनानै हरदोंमोन ना फेसबुकआव मोनसे भिडिअ फिसा हगारदोंमोन आं बेनो जाहैबाय भुमिखाखौ रायनाय आरो जोंहा नालि फंबायखौ रायनायनि मोनसे भिडिअ हगारदोंमोन आरोना आङो सिखा लालायनानै आं दा आवहाय दं एम्फौसो बासिगासिनो दं आंहा बेस्थ'थार भिडिअ खालामनायनि माबा गैयामोन टाइमबो गैयामोन समबो गैयामोन दिनैहाय आं बे भिडिअखौ थेवबो बानायनानै हरब्रबथारनांगौ जानानै फैलायनाय लोगोफोर बानायबाय आङो दिनैहाय मोनसे भिडिअ सिखा खंखाइ लालायनाय मैयाहाय नालि फंबाय आरो भुमिखा बिनानावखौ रायदों आरो बयबो रायखायो हठात करे नोङो बेयाव नों एखमबानि समाव फेमिलि ज' जिरायनानै थायो बे समाव थुनाय लोगो लोगो बे गाज्रि आवाजआ खोमायाव हाबफ्लांफैयोबा नोंबो लाजिनाय फैगोन सोरबा सासेयाबो लाजिनाय फैगोन बेयाव फिसा दं फिसौ दं न'खरनि मानसिफोर थायो बयबो लाजिखागोन लोगोफोर बेफोरखौ खोनानानै हथात रागा जोंनो ओंखारदों आरोना आं बे रागा जोंनायजोंनो आं बे भिडिअखौ हगारनाय जादों आरो दा बे भिडिअनि सायाव आंनि भिडिअ लानानै जोंहा बेंग्लाय फंबाय आरो आंथ' बेंग्लाय फंबायनिबो नायो एनिथिं एमजि फंबायनि एनि टाइम गोदान आपडेट हरनाय नायो आं बिराद मोजां मोनो नालाय नायो आरोना आङो ओमफ्राय दा बे फंबायाबो आंनि बे माबाखौ होदों आरोना जेबो मोनाखै आङो खिन्थु रागा जोंदों आरोना आङो ओरैबायदि रागा जोंदों होनबा बे नालि फंबायनि सोदोब भाषाखौ आं खोनासंनानै थानो हायाखै आरोना आरो भुमिखायाबो जे रायनाय गावनि माबाजों गावनि खुगाजों इन्टारटेनमेन्टनि हिन्जावखौ रायनाय पस्ट होदोंना बेखौबो खोनानानै थानो हायाखै आं मानो थानो हायाखै लोगोफोर मानो होनबा भुमिखा बिनानावा खनले जाया नङा जाबोबाय जागासिनोखा सर्ट मुभि बानाय गोसोबायदि बानाय मोजांबो नुयो नायोबो जों गावनि हारिनि बानायनाय सर्ट मुभिफोरखौ मोजांबो मोनो नायोबो नायबाय थायोबो नालि फंबायनिखौबो नायो न'खराव बानायो बियो हिन्जावखौ लानानै बानायो बिथोराव मा जादों बेखौथ' जों मिथिया थेवबोथ' नोंसोरो मानो मबाइलाव बेबायदि इसे गाज्रि आवाज सोदोबखौ लानानै गावनि मबाइलनिफ्राय बोरै भाइराल जानो मोनो गावनि जिनिसा लोगोफोर नोंसोरनो भुल खामानि मावोबा नोंसिनि जिनिसा मानो भाइराल जानांगौ बेबायदि साननानै आङो मैयाहाय रागा जोंनानै दसे जिरायदोंमोन लोगोफोर माइ रोगादों जों माइ बजा बानानै रोगादों बोराय बुरि फिसाजो दं आंहा सासे फिसाजोबो दं फिसाजोआ बिमाजों खाथियाव थाना जिरायनानै मबाइल बोलाबानो बे नालिनि गाज्रि सोदोबखौ खोनाबाय बोलाबानो आवाजासो माबाखायो आरोखि एसे फार्स्टआव आलदा रायज्लायग्रोनाय गैया थारमानि नालि फंबायनि भिडिअ बानायदों आरो दस्रा मानसिया नामबो बख'बाय थाला आङो रावनिबो नाम मख'नांगौ दरखारबो गैया मानो होनबा रागा जोंनो ओंखारो जों नोंसिनि बिमानि बैसोनि समान मानो रागा जोंनो ओंखारा लाजिनांनाय फैयोना जोंनाव सबनि गोसोआ गाज्रि जाया सोरबा मानसिया मोजां मोनो
बेफोरबायदि गाज्रि भाषा बाहायग्राफ्रा मोजां मोनो जानो हागौ। गासिबो माबाया मोजां मोनजोबा। जों नोंसोरखौ बिमानि समानखायसो नोंसोरखौ बेफोरबायदि रायनो हादों। दा इन्टारटेनमेन्ट फंबाय जा जानांगौ जाबाय। गोरोन्थि जादोंब्लाबो जायाखैब्लाबो जादोंब्ला सुद्रायलायनानै नोङो हाबा खालामबाय जेला बेखौनो बोजबनानै बेखौनो माबाफिननांगौ, हाबा लानांगौ। मा डाइभर्स खालामलायनाय माबालायनाय मा खोथा बेलाय। ससियेल मिडिया होननाय जिनिसानो रावबो दोनखोमानो हाखाया। फारि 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 ओंखारलांबाय थायो। नोंसोर साननांगौ नोंसिनि गाज्रि सोदोबा दि ससियेल मिडियाआव हाबनानै थाखाबाय, नोंनि फिसानि फिसा, फिसौनि फिसौ, बिमायं सियायं गासिबो बे जिनिसखौ देनांहायबो मोनहैफिनबाय थागोन। बेखायनो भिडिअ लाबोयोबा मोजां लाबोदावनांगौ, मोजांफोरखौ सोलोंनांगौ। मोजां हगारबानो मानसिफ्रा मोजां कमेन्ट हरो, गाज्रि हगारदावबानो मानसिफ्रा गाज्रि कमेन्ट हरो। बेफोरखौ सोलोंनानै लानांगौ आरो फंबायमोन। मोजांखौसो होनदों। दाथ' नोंसोरो दानि मानसिफ्रा बुजायबा उल्थासो बुजिखायो, उल्थासो बुजिगोन। बेखौ हथात फटखरि रागा जोंनानै आं मैया फेसबुकाव सिखा खंखाय लालायनानै भिडिअ हगारदों। दा नालि फंबायमोनहा नुदोंबा जों बिमा हिसाबैसो रायदोङो, गाज्रि मोननाङा। थारमानि एसे साननानै ला आरो भुल जादों साननानै ला। खोथाया भुल जाखादों, एफा गाज्रि गाज्रि रायलायनो नाङा बेबायदि फंबाय। ओमफ्राय जोंना भुमिखा बिनानावनि सायाव थांसै आं दाना। गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो नोंसोरथ' बिमा बिफानि बुजायनायखौ रावबो लाखायाखा। जोंबो नोंसिनि बिमानि बैसोनि समाननि मानसि, मिथिबाय। दा आं भुमिखा बिनानावनि सायाव थांसै। बिनानाव जायाबाबो आंखौ बिमादैखौनो होन नोङो, आं नोंनि बिमानि समान। एसे मा होनोना बिनानाव, मा जोबदोंमोनलाय? महर मोखां मुस्रिबो जोबाखै, गासिबो महर मोखां नायनो मोजां हायलोलो। ओमफ्राय मा होनोना, आं मेला जाखाबाय, मेला बार जाबाय नोंनि माबाखौ नुनाया। बै बारावबो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन नों, मा बायह्रायाव थांनो हाया, आं खामानि मावनो बायो, आं न' सिङावनो बाल्थिङाव हासुयो। बेफोरबायदिखौ बै बारावहाय नुखांबाय आरो आङो। दोनखोमानो हाया बे जिनिसखौ। नोंजों आं लोगो गैया मालाय मा जानो। नोंनिफ्राय बै, बैनिफ्राय बै, बिनिफ्राय बै लोगो जालायनाय, बिनिफ्राय बेथ' नुयोना। ओमफ्राय दा नोङो आं बिदि होननायखौ गाज्रि मोननो हागौ आरो बिनानाव बा फिसाजो। मा होनो, कमेन्टखौ गाज्रि हरग्राबो थाखायो। नों हाजारखि भिडिअ मोजां लाबो, नोंनो गाज्रि सासे नङा सासे माबा मोनसे होनहरगोन आरो। बेखौ बे मेम'रियाव सोनानै लायोबा नों ससियेल मिडियायाव थावरिनानै थानो हानाय नङा। ओरै खोनादों ओरै हगार हरनांगौ। ओमफ्राय बे कमेन्टखौ नायनानै नों बे मानसिखौ रिप्लाय हरनांगौ, रायनांगौ बे नङा। बुंजानांगौ जायो ससियेल मिडियायाव हाबोबा, खोनासंनानै थानांगौ। खोमाजों खोनासंनानै खिथुजों हगार हरनो हानांगौ मानसिया। दा आं बेखौनो फंनैसो बुंबाय। बिनानाव, जों नायो नोंनि भिडिअ, सर्ट भिडिअ बानायनाय माबा बानायनाय नायो, मोजाङानो। दा मोजां आखल सोलोंनो नाजानांगौ, मोजां भिडिअ लाबोनो नाजानांगौ। बिदि सिख्ला मानसिफ्रा गागा गिगा जानला मोनला रांखिनिनि खोथा बाहायलाबायनानै ससियेल मिडियायाव ओंखारलाबायबा बयबो एसे रागा जोंनो ओंखारखायो आरोना, हामा बेबायदि। दा बिनानाव भुमिखाया नु दानु मानसिफोरनिफ्रायथ' नुगोन ना। थेव बे फंनैसो खोथाखौ बुंबाय आं। मैया रागानि बिथोरावसो आं बे भिडिअखौ हगारदों। आरो हगारदोंबाबो जों नोंसिनि बिमानि बैसोनि समान, बेखायसो रागा जोंनायजों हगारदों। दा आं बेखिनिखौनो भिडिअ लाबोब्रबबाय लोगोफोर। दा जोंहा मा होनो, मालायनि संसारफ्राव हाबसनलि खालामनानै थेरा बेरा खालामनाङा। दा जोंहा नालि फंबाया मोजाङै उनफिन सानफिन साननानै
मोजाङै होनदों खोनानो मोनदां। मा हिन्जावखौ न'आव थांदों आंनाव दाफैसै बेफोरबायदि होनलायनाय बे सैथो नंगौना नङा? सैथोबा उनफिन सानफिन साननानै अनलायनानै रुजु रुमु रायजो जाफिन आरो। दा आं बेखौनो खावलायहरबाय फंबाय नालिनिसिमबो। जों नोंसोरखौ बिमा बायदि साननानैसो रागा जोंनानै गाज्रि गाज्रि सोदोब होनायखाय मैया फेसबुकनि गेजेरजों भिडिअ बानायदों आं। खुगा हासिनो होनलायदों। नुदोंबा बिमा साननानै निमाहा होबानो जाबाय। गोरोन्थिखायसो रायदों नोंसोरखौ। रावबो मोजां भिडिअ लाबोनायखौ रायया। नायोसो जों नोंसिनिखौ। मोजां मोननानै नायोसोमोन जोङो। फेस्लानि लाबोयो होननानै नायोमोन। दा गोरोबलायनानै रायजो जाफिन, अनलायफिन, मिलायफिन। बेबायदिनो रुजु रुमु भिडिअ लाबोबाय थायोना मायो लाबोबाय था। जों मोजां नुयोब्लानो मोजांखौनो मोजां नुयोब्लानो जों नायखायो बयबो। दा आं बेखिनिखौनो फंनैसो बुंबाय। लोगोफोर आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय। आं समाय गैयामोन। आंहा नै जोंहा इसिबां मानि गोनां गिदिरनिबो नङा। आङो खामानि मावदों आरोना एम्फौ लागासिनो दं नै आङो। आंना ओरै गाथियावबो एम्फौजोब नै। एम्फौ दंजोबो नै। बेखौ बासिगासिनो आङो। ओमफ्राय दा बे फंबायमोनहा आंनि भिडिअ लानानै बानायदोंना एनिथिं आगैयाबो बे मादैया मा होनखोथाय होनलायलायनानै आंखौ बानायनानै भिडिअ हगारदों आरोना। जेबो नङा आं क्लियार खिथाखाबाय। आं खिन्थु इउटुबाव फैयाखैमोन लोगोफोर। फेसबुकआवनो हरदों आं बे भिडिअखौ। दिनैहाय आङो बे इउटुबाव फैनो गोनां जाबाय। दा माबाफोर गोरोन्थि नुदोंबा निमाहा होबानो जाबाय। आं बेखिनिखौनो सुंद' रायलायनो होननानै भिडिअ लाबोबाय। दोनथ'नोसै आङो। बाय बाय।